बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आफ्टार ए लं टाइम नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथि फैलायबाय गेजेर गेजेर आफ्टार ए लं टाइम गेप्स थानाय जायो आरोना माने रिजन थायो माखासे एबारनि रिजना जाहैबाय गाइस माने आंना मबाइला गाज्रि जादोंमोन जायनि जाहोनाव आङो भिडिअ होनो हायाखैमोन ओमफ्राय फाइनालि मबाइल गोदान लाबाय ओमफ्राय दिनैसो आरोना ओमफ्राय मबाइल गोदान लानाया 1 विकसोआनो जाबाय बाट आं भिडिअ खालामथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै माने जों थानाय जायगायाव माने देवल फुजा दं आरोना बे देवल फुजाखौ बैसागनि लास्टाव लानाय जायो आरो स' बिनिनो फुजा दङ बिनिनो माखासे दिनै जानाय लोंनाय फुजा स्पेसियेल आरोना ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामसै थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो फिथा एन्थाब ओमफ्राय इथिंजाय प्रसाद जिलापि जानोसै आरोना दा आङो बेवखौ बिथिंजाय लाव आलु बायदिसिना आरोना बिथिंजाय मस्ला मस्लिखौ जों रेडि खालामनानै लाबाय ओमफ्राय दिनै स्पेशल अमा बेदरबो जोङो ओमफ्राय ब्रयलार बेदरबो आरोना स' दिनैनिया जानाय लोंनाय बिदिनो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' गाइस जानाय लोंनाय संगासिनो बिराद गरम अखा फैदोंसो हय बाट थेवबो गरमानो जोबाखै आरोना गरम बोथोर सफैबाय नालाय गरमाथ' जाखागोन ने हेलो आये सना आये मान थुनायखे खुयासे मुग मेलिगने आये सना आथा लगे थसे मुगदो मान बे जाहैबाय पनिर ओमफ्राय पनिरखौहाय संगासिनो फुजानि बारा सेटारडे गोलैबाय नालाय ओमफ्राय इदिनो खुरिमोनहाथ' ना बेदर जाया नालाय बिसोरनि थाखाय पनिर संगासिनो आरो बिथिंजाय जाहैबाय लाव भाजी लावजों आलुजों वाव जा टेस्टि जाखादोंमोन आरोना दा जों जादों नालाय जोंसो मोनथिसिगोन आरोना गाइस आइ स्वेर बहुत टेस्टि आरो नै बिथिंजाय पनिरा मोनबाय बेनि उनावहाय दा संनोसै नै अमा बेदर उसरा रामचुन पुरा इटु देखा मांखखौ देखा देखसे आरो उसरत অলপমান ইটোলৈ যায় এনেকৈ বেদৰ বিও কিমান জম অমনি মানুহকেইটা स' इयो मोनबाय आरोना दा रेडि जाबाय आरो दा जासिगोन गाइस संनाय खुरनाय बिथिंजाय संगासिनो मानसिया हदाय गोलोमनानै जाला आरोना ओंखायनो माने सिउ पर्दा नांना गाइस अमा बेदरा बिथिंजाय रेडि जाबाय दा आरो संलायनोसै बयलार बेदर आं अमा जाया नालाय आंनि थाखाय बयलार आरोना गाइस सोरबा जायो अमा सोरबा जाया बयलार आरो सोरबा जाया ना बेदर बिदिनो आरोना मोनथाम आइटेम संनाय जाबाय नै ओमफ्राय ओंख्रिया थाबाय दालि बिदिनोसै आरो दा नै बयलार बेदर संगासिनो Fly partner ki bisere
সঁচাকে তন্ত্র খুরি টুক দেখা নাই কিয় বা তাতে আছে না নাই টেষ্ট কৰি কেনে ক'ব লাগিব যে কেনেকুৱা হৈছে টেষ্ট কৰ জলদি বেলচা টেষ্ট কৰি দে চুবাই নহয় মিঠা নে মিঠা হয় নে নহয় কেনেকে চাইছে চাইচোন খুৰী খুৰী বাবু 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 হেল্ল' বুলি কচোন হেল্ল' বুলি ক হেল্ল' বুলি ক ইফালে চাই কেনে ক ইফালে আকৌ টেষ্টি না দেখা দে स' दा जों संखांबाय ओमफ्राय जानोसै So guys, बानपानी